जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारिनि गभर्नमेन्ट डिग्री मडेल कलेजआ ओपनिं जानो थांगासिनो दङ। दा गोबांथार फरायसाफोरा अनलाइन एप्लाइ खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे दासिमाव साबैसेसो फरायसाफोरा अनलाइन एप्लाइ खालामजेनखो बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों क्लियारै लानानै फैगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बे कलेजनि जानो गोनां प्रिन्सिपाल मेडामजोंबो आं फंनैसो मिथिनानै लागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल नेताफोरजोंबो आङो फंनैसो मिथिनानै लागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो गुवारै मिथिलांजोबगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोनाबो निस्सय बे कलेजावहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। दासिमाव एप्लाइ जागासिनो दङ। स' लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जोबजासे नायलांनो हागोन। दायो आंजों लोगोसे दं बे कलेजनिनो जानो गोनां प्रिन्सिपाल मेडाम। बे मेडामनिफ्राय आं फंनैसो मिथिना लानि। मेडाम, इथे माने गभर्नमेंट डिग्री मॉडल कॉलेज कोन ओपनिंग होबले गई आसे, हुना पाइसे ऑनलाइन एप्लाई चले आसे, इथे माने किमान मान आगबारिया आसे आरो खैजनमान स्टूडेंट्स बिलाक ऑनलाइन एप्लाई करा हल यार बिखये अलपमान जने दिबार खारने मेडामन ओसरत अनुरोध जनाइछो। এইখন হৈছে গভৰ্নমেণ্ট মডেল ডিগ্ৰী কলেজ চিৰাং আৰু এইখন কলেজৰ প্ৰিন্সিপাল আইচি হিচাপে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম মহাবিদ্যালয়ৰ প্ৰিন্সিপালক দিয়া হৈছে। বৰ্তমান মই ইনচাৰ্জ প্ৰিন্সিপাল হয় এইখন কলেজৰ আৰু সমৰ্থ পৰ্টেলৰ থ্ৰুৰে এডমিশ্যনটো হ'ব। এতিয়ালৈকে সমৰ্থত এপ্লিকেশ্যন প্ৰচেছটো চলি আছে। ল'ৰা ছোৱালীসকলে সমৰ্থৰ যোগেদি ইয়াতে এডমিশ্যন পাবৰ কাৰণে ফৰ্ম ফিল আপ কৰিব লাগিব। তাৰপিছত স্ক্ৰুটিনি কৰা হ'ব। স্ক্ৰুটিনি কৰাৰ পিছত ডিপাৰ্টমেণ্টেল স্ক্ৰুটিনি কমপ্লিট হোৱাৰ পিছত ফাৰ্ষ্ট মেৰিট লিষ্টটো উলিয়াই দিয়া হ'ব এই মাহৰ শেষৰ ফালে, আৰু জুনৰ 4-5 তাৰিখে ফাৰ্ষ্ট মেৰিট লিষ্টৰ এডমিশ্যনটো হ'ব। তো পৰ্যায়ক্ৰমে ফাৰ্ষ্ট মেৰিট লিষ্ট, ছেকেণ্ড মেৰিট লিষ্ট এনেকৈ কৰি গোটেই জুন মাহটো এডমিশ্যন প্ৰক্ৰিয়া চলি থাকিব। আৰু ইয়াত আপোনালোকে যিহেতু জানিব বিচাৰিছে কেনেকৈ হ'ব, গভৰ্ণমেণ্টৰ যিখিনি সুবিধা গভৰ্ণমেণ্টে দিছে, ফি ৱেভাৰ সেয়াও ল'ৰা ছোৱালীসকলে পাব। এটা বিশেষ এটা নিয়ম অনুসাৰে নিয়মটো গভৰ্ণমেণ্টে অলৰেডি জনাই দিছে। যিসকল গাৰ্জেনৰ এনুৱেল ইনকাম 4 লাখ টকাতকৈ কমত তেনেকুৱা ল'ৰা ছোৱালীয়ে ইনকাম চাৰ্টিফিকেট লগতে আৰু ৰেচন কাৰ্ড আপলোড কৰি সেইটোৰ যোগেদি তেওঁলোকে সেই ফি ৱেভাৰটো এভেইল কৰিব পাৰিব। তো এতিয়া বৰ্তমান যেটো ক্লাছটো হ'ব ইয়াত কোনটো ষ্ট্ৰীমৰ হ'ব আৰু কি সাবজেক্ট ল'ৰা ছোৱালীবিলাকে ল'ব পাৰে? হয়, ইয়াতে আৰ্টছ ষ্ট্ৰীমৰ কাৰণে বৰ্তমান দিয়া হৈছে কলা শাখাত 5টা সাবজেক্ট দিয়া হৈছে। লেংগুৱেজৰ 3টাই থাকিব, ইংলিছ, বড়ো আৰু আছামিজ, লগতে মাছ কমিউনিকেশ্যন আৰু জিঅ'গ্ৰাফি, এই 5টাই সাবজেক্ট বৰ্তমান দিছে এইখন কলেজত। হোষ্টেল ফেচিলিটিটো কেনেকুৱা থাকিব? হোষ্টেল যিহেতু হোষ্টেল বনাইছে, হোষ্টেল ফেচিলিটিছ থাকিব। এতিয়ালৈকে স্পষ্টকৈ আমাক নিৰ্দেশ দিয়া নাই যদিও যদি ল'ৰা ছোৱালীয়ে হোষ্টেল ল'ব বিচাৰে সমৰ্থৰ যোগেদি তেওঁলোকে এপ্লাই কৰিব লাগিব। আজি ধৰক এতিয়াৰ পৰা 2 ঘণ্টা আগলৈকে 58 জনে এপ্লাই কৰিছে। 58 জনৰ ভিতৰত স্ক্ৰুটিনি কমপ্লিট হোৱা নাই। কিছুমানক পাৰ্চনেলি ফোন কৰা হৈছে, কিছুমান বস্তু তেওঁলোকে দিয়া নাই। खुलुमबाय बयनिबो सिगाङाव आं बिसेस करि आंनि गोजोननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय नायगिरि नोंथांमोननिसिम। दिनै जों जोबोद खुसि, मानोना जों दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे गभर्नमेन्ट मडेल कलेज हिसाबै जों मोनबाय आरो बिसेस बे गभर्नमेन्ट मडेल कलेजआ जोंनि निसिमानि खैलामैलायाव लुखांजानानै दं। दा बे चिरां डिग्री मडेल कलेजखौ नैबे 2025 बे सेसनावहायनो स्टार्ट खालामसिगोन। दा एडमिशननि थाखाय अलरेडि समर्थ पर्टेलाव एप्लाइ जागासिनो दं। दहाय प्रिन्सिपाला जोंनो खिन्थानाय मथेब्ला दिनैसिम दासिमावहाय 52 जन स्टुडेन्ट्सफ्रा एप्लाइ खालामबाय। गतिके जोंनि थाखाय गुड साइन। सानथामसोनि गेजेरावनो 52 जन स्टुडेन्टफ्रा जोंनियावहाय बे समर्थ पर्टेलनि गेजेरजों जोंनि डिग्री कलेजावहाय एप्लाइ खालामबाय। निस्सय आरो बे सप्तासेसोनि गेजेरावनो बहुद बांबावगोन। आरो जोङो खोनानो मोन्दों बे मासनि जोबथा माससिमावहायनो अर्थात मे मास जोबनायसिमावनो माने एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन आरो जुन मासनि गेजेरावहायनो स्क्रुटिनि कमप्लिट जानानै एकाडेमिक सेसनखौ स्टार्ट खालामगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। गतिके जोंनि थाखाय बेयो जोबोद मोजां खबर। दा आं बिसेस जोंनि निसिमाबासिखौ खावलायनो लुबैदों, जोंनि निसिमाबासियाव थानाय जेसेबांनाखि गामिफोर दं, जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दं, जेसेबांनाखि इन्टेलेक्सुयेल नोंथांमोन दं, नोंथांमोना जाहाथे नोंथांमोननि खना खनलायाव थानाय
स्टुडेन्ट छात्र छात्रीफोरखौ जोंनि निसिमा बे डिग्री कलेजावहाय फैनानै सामार्ट पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनो आङो खावलायहरनाय जाहैबाय आरो बिसेस बेवहाय मोनसे अफार दंबावो जिहेतु बे गभर्नमेन्ट डिग्री कलेज बेवहाय फी वेबारनिबो मोनसे फेसिलिटि दं फी वेबारनि ओंथियानो जाहैबाय जायफ्रा 4 लाखनि इनकामनि गाहायाव दङ अर्थात माने BPL केटेगरिनि मानसिफोर बिथांमोना रेशन कार्ड आरो इनकाम सार्टिफिकेट आपलोड खालामनानै सामार्ट पर्टेलावहाय मोनसे प्रभिजन दंखायो नोङो फी वेबारखौ लानो गोसो दं नामा होननानै सोंनाय दङ बेवहाय नोंथांमोना येस होननानै बुंनांगोन आरो यु इन्टारेस्टेड इन टेकिं फी वेबार होननानै बाहाय सोंनाय दं बेवहाय नोंसोरो येस होननानै लिरनांगोन अब्लानो नोंसोर बे फी वेबारखौ मोनगोन फी वेबारनि ओंथियानो जाहैबाय नोंथांमोनहा कमप्लिट फीखौनो एग्जाम्पसन मोनगोन आरोखि बा फ्रि मोनगोन अनलि माखासे फिसा फिसौ परिखानि फिस एग्जाम फिस बायदि बायदि होनांनो हागौ गतिके बे जोंनि थाखाय बिराद मोजां खबर होननानै बुंजायो बेनि थाखायनो जोंबो निसिमानि माखासे इन्टेलेक्सुवेल माने हजाक व्यक्ति हिसाबै जों सानदों नैबे सानथाम सानब्रैनि गेजेरावनो अर्थात बे सप्तानि गेजेराव जों हानाय माने खना खनला गुबुन गुबुन प्रग्रामनि गेजेरजों जों एवारनेसखौ खालामगोन मैयाबो जों मोनसे गुगल मिटनि गेजेरजों जों एवारनेसखौ होबाय दा जोङो मोनसे बेनार लानायनि गेजेरजों गुबुन गुबुन प्रग्रामनि गेजेरजों जों बे एवारनेसखौ खालामबाय थागोन जाहाथे जोंनि स्टुडेन्टसफ्रा रावबो बे कलेजखौ मिथियालासिनो माने थाया गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय सार दङ नै बे निसिमानि गभर्नमेन्ट डिग्री मडेल कलेजखौहाय सारानो लुफुंदों दा सारनिसिमबो फंनैसो मिथिनो थाखाय खावलायनाय थाबाय खुलुमबाय खोब गोजोननाय मोनदों दिनै 2021आवहाय जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा फाउन्डेसन खालामफैदोंमोन नैबे दा नुनाय गभर्नमेन्ट डिग्री मडेल कलेजखौ बिथाङा बेवहाय फैनानै रायजोफोरनि सिगाङावहाय आसा आरो बिसास होलांदोंमोन जे थाबैनो बे डिग्री कलेजा बे जायगायाव मावफुंजागोन आरो रायजोफोरनि सुबिदानि थाखाय बे कलेजखौ मावनानै होनाय जागोन होननानै बिथाङा जेरैबायदि खोथा होलांदों दिनै खोब गोजोननाय मोनदों बिथांनि खोथा होनाय बायदि दिनै बेखौ मावफुंनो हानाय जाहैबाय आरो लोगोसे आङो दिनै धन्यबाद होनो लुबैदों जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ बिथाङाबो बे फाउन्डेसन दिनाव फैदोंमोन आरो बिथाङाबो रायजोफोरनि गेजेराव बे कलेजखौ इमिडियेटनो जाहोनो थाखाय गावनिफ्राय जेसेबां हागौ नाजादोंमोन दिनै बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों आरो बे ओनसोलनि दिनैबाव मोनसे एडहक कमिटि दानानै बे एडहक कमिटिनि मददजों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मददजों दिनै बे कलेजखौ मोगथां महराव लुफुंनो हानाय जाहैबाय आरो मोजांसिन खबरा बेनोबाव दिनै बे कलेजखौ गभर्नमेन्टनिफ्रायबो इनचार्ज हिसाबै अलरेडि काजलगावआव थानाय इउएन ब्रह्म कलेजनि प्रिन्सिपालखौनो इनचार्ज हिसाबै दिनै दैथायहरबाय आरो दैथायहरनायनि उनाव बिथाङा दिनै सुपारभाइज खालामबाय नायनानै बिथाङा खोब गोजोननाय मोनलांबाय आरो बावैसोनो एडमिसनाबो दिनै पर्टेल सिस्टेम आपल'ड जागासिनो दं होनना बिथाङा फोरमायलांबाय आरो बावैसोनो एडमिसनबो जागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बे कलेजआ आराम्भ जालांसिगोन बे खबरा जोंनि थाखाय एबा जोंनि बिटिआर बासिफोरनि थाखायनो बुंनो थाङोबा खोब गोजोनथाव आरो दिनै बे कलेजनि आं कन्ट्रेक्टर हिसाबै बेखौ लुनायाव दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो लुखांनायनि उनावहाय दिनै जा मोनसे मोजां फिथाइ मोनबाय बिनि थाखाय आं गावखौनो गोजोननाय मोनबाय आरो साफ्रोमबो बे कलेजजों सोमोन्दो गोनां मिस्ट्रिनिफ्राय आरम्भ खालामनानै बे कलेजखौ लुफुंनायाव मदद खालामनाय एबा जाय बिथांमोना बेजों सोमोन्दो गोनां खामानि मावबोनाय बिथांमोनखौ आं साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो रोजा रोजा साबायखर जासियो दायो मोनफ्रोमबो खथाफोरखौ नायदिंदोंनाय माबायदि बानायदों बेजों लोगोसे निसिमा हालामनि गोबांथार इन्टेलेक्सुवेल नेताफोरबो दं दा नायदिंगासिनो दङ जोबोद मोजां बानायदों बेफोरबायदि आरो एडमिनिस्ट्रेटिव ब्लक হয় ব্রাঞ্চ
जोबोद मोजां बानायदों दै। ओमफ्राय जोंबो बिल्डिं दंबावो गोबाङैनो, गोबाङा नुसनाखैबो जानो हागौ। दा नै बेबायदि आरोखि मोनफ्रोमबो खथाफोरखौ नायदिंदों प्रिन्सिपाल लोगोसे गोबांथार इन्टेलेक्सुयेल नेताफोर। दा बिदि आरो नै नायदिंगासिनो दङ। लोगोसे ओरैहाय नै प्रिन्सिपाल मेडाम दं। ओमफ्राय लोगोसे बे मडेल कलेजखौ मावनाय सार दङ नै कन्ट्रेक्टर। नैबे लाइब्रेरि माबानो क्लासरुमसो नो बियो, लाइब्रेरि नङा आरो। दायो नैबेखौ नायखांबाय, ओमफ्राय दायो हैजोंहाय बिल्डिंफोरखौ नायनो थांसिगोन आरो। दा नायदिंगासिनो जोबोद मोजां मोजां लुबाय नै ओरैबो। मोनफ्रोमबो खथाफोरखौ नायगासिनो दायो। ओमफ्राय नै बिल्डिंफ्रा बिराद मोजां मोजां जादों, बिराद मोजां मोजां बानायबाय आरो। बे थिनथाला जाहैबाय नै, ओमफ्राय नै बैयो 2 थाला जाहैबाय। बैखौ बानायगासिनो दङ हनै, हासिगोनानो बेबो।